गावनि बेसेन गोसा भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनि। UPPL सरकार दानानै BTR रायजो साजायनि। फै जों गावनि बेसेन गोसा भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनि। UPPL सरकार दानानै BTR रायजो साजायनि। नोंनि आंनि बैनि बेनि एना एनि गारनानै हारिजों हारि दावहा, धोरोमनि दावहा, गासैखौबो जोङो ज्राब गारनानै। फै जों गावनि बेसेन गोसा भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनि। UPPL सरकार दानानै BTR रायजो साजायनि। बयबो जोङो समान मोनथाय, समान गोहो लानानै गासै हारि हारिसाफोरखौ खौसे लानानै BTR नि खना खनला गोग्लैसोनाय गासैबो बिथिंफोरखौ नायनानै फै जों नोजोर होदोनि। बेसेदि गोदै नै बे समा, गैला आरो गैला, बेबादि खाबु गैला। फै जों गावनि बेसेन गोसा भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनि। UPPL सरकार दानानै BTR रायजो साजायनि। नोंनि आंनि बैनि बेनि एना एनि गारनानै हारिजों हारि दावहा, धोरोमनि दावहा, गासैखौबो जोङो ज्राब गारनानै। बयबो गोदान गोसो, गोदान सिमां मिजिं लानानै सैथो आरो गोजोन जौगानायखौ हास्थायनानै गोदान रायजो, गोदान सरकारखौ फोथायनाय लाना फैबाय दिनै लैहोरै गासै सुबुं माहारि। बेसेदि समायना, बेसेदि रमायना गोदान जोंनि रायजो BTR रायजोआ। फै जों गावनि बेसेन गोसा भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनि। UPPL सरकार दानानै BTR रायजो साजायनि। नोंनि आंनि बैनि बेनि एना एनि गारनानै हारिजों हारि दावहा, धोरोमनि दावहा, गासैखौबो जोङो ज्राब गारनानै। खुलुमबाय लोगोफोर, मेथाइनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिनाय थाबाय। जै बर' हारिनि, जै BTR।